अरे बोडलेण्डनि ओरैहाय मा उरिस्सानि ओरैनाबो दावराव जाग्रा थानांगौ ओरैना खाथि जायोना नङा बिदिनो लानो खालामसै आरो जाम्बा खिफारा मा गेजेराव फैलाबायखो बिदि हमलुनायावबो जोख'नो हायोब्रा जोख'नो मोनो आंबो गोरों फुरा फुल फिलाप नै जोंथिं फैबाय बला दाना जाजोब्बाय खेला समाव खेलाखौ गैया गोलैलाबायबाय जालागि दाजा होदो दै सानैजों सेलायलायबाय बावखोना माखो होबाय दाना साया मानो सानांगौ हेदिं बिदि हमनांगौसो ओंखायनो मालाबाबो जोना खिपारफ्रा ओंखायनो मालाबाबो जोनो नांखाया लिमोनखायो नांगौ हम हायोबा बाम खालामनानै लाबाय था सेस जाबायमोन बियो सासे गेदेरा मोनबानो जाम्बाया बे बड'लेण्डना सासे माबाफिन नामा सिपार गोलैबाय होनबाथाय सेस फरवार्ड ए दाना बलानो ओरैसो जाबाय थाबाय हगारखायोसो जोंखादोंसै आं खिपारखौ जोंनाय बायदि नुबाय रागा जोंनाय बायदि नुबाय आं मानसिखौ गोलैनानै दलद थादों बेखौनो होनना दलद थादों गोलैदोंब्रा बे इयावनो दलद थादोंबा मानसियानो गुस मोनजादों दां बे एबार जोंनानै हगारलाबायनायावनोथ' गनै गथाम जाजालाबायो बिसोर